एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थाफानाय माखासे केदारफोरा थाबैनो उदां मोननांगौखौ हास्थायनानै थाइजौगुरि गामिनि रायजो राजाफोरा बाथौ मन्दिराव आरज गाबदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेटबारि थाइजौगुरि गामिनि रायजोफोरा एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडीएफबीनि केदारफोरा थाबैनो जेलनिफ्राय उदां मोननांगौनि थाखाय गाहाय दौरि आरो बाथौ सिबियारि आरज हानजाफोरखौ लानानै बाथौ मन्दिराव आरज खालामदों। लोगोसे फोरमायदों दि बे बाथौ मन्दिराव गोबाव समनिफ्रायनो बयनिबो गोजोननायनि थाखाय आरज खालामबोदों। बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो थांनाय 2020 मायथाइनि बीटीसीनि बिसायख'थियाव थाइजौगुरि गामिनि बाथौ मन्दिराव गाहाय दौरि आरो आरज हानजानि आरज गाबनायाव कक्लाबारि बियाबनिफ्राय देरहासार जानानै बीटीसीआव सरकार सालायगासिनो दं। आरो दानि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआबो विधानसभा बिसायख'थिनि समाव बे मन्दिरावनो आरज गाबनानै देरहासार जालांदोंमोन। लोगोसे बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो देरहासार जानायनि उनाव बे मन्दिरनि मुङाव माबा मोनसे अनसुंथाइनि राहा खालामनानै होनो थाखाय खोथा होबोदोंमोन आरो राहाखौ थाबैनो खालामनानै होयोब्ला गोजोननाय मोनगोन होननानै गाहाय दौरिया फोरमायदों। गिबियाव जोङो थाइजौगुरि अनसायारि आरज हानजानि गासै सिबियारि भक्त भक्तामि आरो रायजो राजा आरो बिथराइ लाइब्रेरिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जों बयनिबो जानानै आङो दौरि महरै बयनिबो आङो खुलुमनाय मान बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि जा मुं जैग' फोरबो होनाय बे मुं जैग' फोरबो होनायनि मेन उद्देश्य बे उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि बर' जातिखौ मोजां मोनग्रा बा बर'नि बिर जोहोलाव जाय मान गोनां एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांनि माखासे गोख्रों केदारफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ दिनैसिमबो उदां जानो हायाखै, उदां अख्राङाव फैनो हायाखै। बिनि थाखाय जाहाथे बिथाङा मोजाङै मोजां उदां अख्राङाव जाहाथे सौफैनो हायो, जोबथेसालिनिफ्राय सार बिथांमोना बिर जोहोलावफोरा जाहाथे उदां जानो हायो, जों बेखौ हास्थायनानै दिनै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो मुं जैग' फोरबो होनानै आरज गाबदों। बे आरज गाबनायनि गेजेरजों जोङो आनान गसाइ बोराइ बाथौनो आसा थिदों थारै आनान गसाइ बोराइ बाथौआ नायफिनहरथों, आनान गसाइ बोराइ बाथौआ बिथांमोनखौ बे जोबथेसालिनिफ्राय उदां खालामथों आरो जि जोबथेसालियाव जोबजानायनि अनगायैबो बिथांमोननि गोबां गोख्रों बिर जोहोलावफोरा जि 34 बोसोर 34 इयार्सनि आन्दलन खालामबोबाय, बिथांमोना बे खालामबोनाय सम बुब्लियाव गोबां बिर जोहोलावफोरा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिसोरो जुजिबोनांदों आरो बे जुजिबोनाय सम बुब्लियाव बिथांमोना गोबां बिदिनो रुंसार जाबोदों। बिदिनो आइजो माहारियाफ्राबो रुंसार जाबोदों। बिदिनो गोबां मुंख्लंफोर दङ। बे मुंख्लंफोरनि सि आत्मायाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो, बिनि थाखाय जोङो बे गासै थांखि हाबाफारिखौ लानानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबदों आरो बेखौनो जोङो इसोरनि सेराव मिजिं थिदों। जोङो दिनैल' आरज खालामाखै, जोङो गोबां बोसोर समनिफ्राय जेराव जोङो दासिम जोङो आरज खालामबोनाया गोबां बोसोर जाबोबाय। मथा मथि 15 जानुवारि 1968 सननिफ्रायनो जोङो आरज खालामबोदों आरो बे आरज खालामबोनायाव जोङो रायजो आरो सिबियारि भक्त खौसेयैनो जोङो आरज खालामबोनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय दङ आरो बे आरज खालामनायनि गेजेरजोंनो जोङो दिनैसिम बिदिनो
जोंनि दुखु खस्थ' बा दुखुआफोर राहा रैखानि थाखायबो जों बिदिनो गसाइनि सेराव जोङो आर'ज गाबो सम बोथोरखौ लानानै जों बिदिनो फोरबोनि हाबाफारिबो खुंनाय जायो बे बोसोर बोसोर बिदिनो जोङो जि बाथौ खान्थिजों जि फोरबोनि हाबाफारि मावफुंनाय जायो बेफोर फोरबोनि हाबाफारिखौ जोङो आर'जनि गेजेरजोंनो मावफुंबोनाय जायो दा बिदिनो जोङो मावफुंबोयै गोबाव सम सोलिबोगासिनो दङ आरो बे सोलिबोनाया दासिम जोङो गाजा गोमजायै दिनैसिमबो जोङो आर'जनि हाबाफारिखौ मावफुंबाय दङ बिदिनो बे जोंनि बे गोथार मन्दिराव गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै बेवहाय बावथाय होफैयो आरो बेबायदिनो गोजान गोजाननि सिबियारि भक्तफोराबो बे मन्दिरखौ मिथिनानै दर्शन जाफैयो आरो बिदिनो गावबा गावनि गोजोनखौ हास्थायनानै गावबा गावनि थांखि बायदिहायबो खायफा थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बिदिनो बे थाइजौगुरि बाथौ मन्दिराव बावथाय होफैयो बे लेखा जोङो बिथांमोननि जानानै आर'ज गाबफैनाय जायो बे लेखायै बिदिनो खायफा बायदिया दुखु आफोदनिफ्राय बारग'नोबो हादों आरो खायफा थांखिफोरा जाफुंसार जादों इसोरनि अननायजों दा बिदिनो दाब दाब जायगानि जेराव गोबां सुबुंनि जिउआव जि दुखु जेंना नांनानै थायो जि बेमार आजारजों सुबुङा भुगिभक्त जानांगौ जायो जिउआव जाय रगनि थाखाय जाय दुखु आफोदनि थाखायनो राहा मोना जानानै जेराव गोबां डाक्टारनि खुलि अजानि खुलि जेरै फुजारिनि दरखं मठ मन्दिर जेराव जोबोद माने हाथा हामा दुखु रुजुनो गोनां जायो राहा लामा लानो गोनां जायो नाथाय बिनिफ्रायबो राहा मोननो हाया अब्लाना इसोरनि गोथार थान बिदिनो नागिरथिंबायै बे जोंनि मन्दिराव मोनफैयो आरो बे मन्दिराव मोनफैनाय लेखा बिदिनो खायफाबा बिदिनो थारै राहाखौ मोनलांदों आरो जोंनि बे बाथौ मन्दिराव बिदिनो जोंनि बर' जाथिल' नङा बे जोंनि मन्दिराव बिदिनो गुबुन जाति हिसाबै बिदिनो फैयो बेवहाय जोङो जाति भेद खालामनाय जाया धर्मआव जिहेतु जाति भेद खालामनो मोन्थाय गैया बयहाबो मठ मन्दिराव दर्शन जानो अधिकार दङ बयहाबो गावबा गावनि जिउ सान्थिनि थाखाय जेराव मुंसैग फोरबो होफैनो अधिकार दङ बे हिसाबै जोङो बयखौबो बेवहाय जोङो खाबु होनाय जायो बे लेखा जेरै दिनैबो जोङो सार रन्जन दैमारि सारनि मुङावबो जेरै जोङो दिनैबो बावथाय होदों फोरबो होदों बेखौ जोङो रायजोनि बे थाइजौगुरि गामिनि आइ आफा रायजो राजा बयबो जोङो गोसोखांनानैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों बेखौ जोङो सोरनिबा थिननायाव जोङो मावनाय जायाखै बेखौ जोङो थाइजौगुरि गामि आफादानो जोङो सानलायनानै थाइजौगुरि गामि आफादजों लोगोसे जोंहा बिथराइ लाइब्रेरिनि गोरों गोरा जोंनाव लाइमोनफोर दङ गोख्रों मावथिफोर दङ आरो जोंनि बे अनसायारि आर'ज हान्जानि सिबियारि भक्तफोर दङ बोसोनगिरिफोर दङ एडभाइसारफोर दङ बिदिनो सम सम बे मन्दिराव जोङो ज' जानानै सावरायलायबाय थायो जों बेवहाय इसोरनि मुङाव आर'ज गाबनायजों लोगोसे जों बेवहाय धोरोम बिजाब बेखेवनाय जायो आरो बे धोरोम बिजाब बेखेवनायनि गेजेरजों खायफा गियानखौ लानानै बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बिदिनो गोसोखाङै खौसे गोसोजों गोसोखांनानै जोंनो बे साराबोदि रन्जन दैमारि साराबोदि बर'नि बिर जोहोलाव बेखौ जोङो फोथायनानै बिथाङानो जिउआव माबा मोनसे बर' जाथिनि गेजेराव जि बड'लेण्ड सोरजिनाय जि थांखि बे थांखिखौ लानानै जेराव जिउ दान होदों थैथां जेराव नारा नाथा नाजानायखौ जेराव जोङो नुनो मोन्दों बेफोरखौनो सानलायनानै दिनै जोङो खौसे गोसोजों गोसोखांनानै जों रावबो जोंखौ बिथोन होआब्लाबो दिनै जोङो बे हियारिं समाव जोङो गसाइनि सेराव जोङो फोरबोनि गेजेरजों आर'ज गाबदों बिथांनि जानानै बेवहाय बिदिनो जोंनि बे मन्दिराव दा जेनेबा इलेक्सन मुहुर्त समाव बिदिनो गावबा गावनि देरहासारनायनि थाखाय खायफा मठ मन्दिर गोसोखांनानै जेराव बिथांमोनाबो इसोरनि सेराव फोथायथि दं जेला
आर'ज गाबो बिदिनो जोंनि बे थाइजौगुरि बाथौ मन्दिरावबो मानगोनां दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो बेवहाय गिबि फोरबोनि गेजेरजों बिथाङाबो खुलुमफैदों आर'ज गाबफैदों आरो जोंबो सिबियार थाइजौगुरि गामिनि सिबियारि भक्तामि गासैबो रायजो राजा खौसे जानानै बिथांनि मुङावबो जोङो आर'ज गाबदों प्रमद सारनि मुङावबो जोङो आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा मोजाङै बिथांनि जि साननाय थांखि बे साननाय थांखिया जाहाथे जाफुंसार जायो बिथाङा जि थांखिखौ लानानै जाथिनि हारिनि जेराव एबसुनि सासे गोख्रों मावथि हिसाबै बिथाङा जेराव बानाय गैया जिरायनाय गैया मेंनाय गैया नारा नाथा जेराव जाथिनि हारिनि थाखाय गोसोखांनानै हारिखौ बोखांनो जेराव सेस्था खालामदों बिनि थाखाय जोंबो फोथायथि गोसोजों फोथायनानै जोङो आर'ज गाबदों दा जोंनि बे आर'ज गाबनायजों लोगोसे बिथाङा दि आथिखालाव दा बिटिआरनि CM जानानै दि दङ दा बेनो मोनसे फोथायथि जोंनि बे मन्दिराव बिदिनो प्रमद साराबो बेहाय खुलुमफैदोंमोन जाहाथे गावनि जिउआव देरहासार जानो हायो आरो बे लेखा बिथाङा देरहासारबो जादों आरो बिथांजों लोगोसे जि ब्रह्म साराबो बेवहाय खुलुमफैदोंमोन बिथांमोना दा जेराव मन्त्रि जानानै चिफ जानानै जेराव रायजोनि खामानि मावगासिनो दङ आरो बे समाव बिथांमोना बेवहाय फंसे फैनानै खोथा फंसे बुंलांनाय दंमोन बे मन्दिरनि मुङाव माबा मोनसे मोजां जायोबा होनायनि खोथा बुंलांदोंमोन सारा बे खोथाखौ गोसोआव दङबा जाहाथे अननानै बे गोथार सैथो खोथाखौ मन्दिरनि मुङाव जाहाथे गोसोखांनानै खाबु होयो हेफाजाब होयो जों बेखौ थाइजौगुरि अन्थाइयारि आर'ज हान्जानि रायजो राजा आरो गासै लाइब्रेरिनि गोख्रों मावथि जानानै आं दौरि महरै रिकुवेस्ट खालामबाय सारनिसिम एसेनोसै गोजोन्थों। फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय JKB एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बिनायसाया ग्रेजुवेट आरो BEd नङाब्ला DLEd थानाय जानांगोन। दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन। आर'ज बिलाइ गथायनायनि थं JKB एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237